खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रिमा गीताश्री बर'। इं 2024 मायथाइनि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बानजायनायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ आरज मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय हाबाफारियाव आं भेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय खाग्राबारि बियाब बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय धुपगुरि थाइगिरबारि गामिनिफ्राय आरज बादायनो आवगायदों। बेनिनो सेथि देंखोनि हांख्रायनाय आरज दहाय दहाय आफा बोराइ बाथौ मेथाइखौ रोजाबनो सानदों। बेखौ सुजुदों चन्दना बर'आ। आं दायो आरजखौ जागायबाय।